जों बहुत दावो जोंनि तिप्रासा इन्टारेस्टनि फेभार जतन सिबो ताबो इंडिया गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट जोंनि गोबां गोनां एमएलए दाराफोरबो दङ जे माइकेनो जों जत आमसाइबो नगुरिबो नाय दङ जोंनि तिप्रासा रक जाहाथे भबिष्यत गाहाम सोनामाना जोंनि हामखायनि बागै बहुत दावबायनानै खायनो जों हेल्प खाय दङ जागा जागा पुलिस स्टेशनाव थांनाय दङ शान्तिखेनो बहुत चलै दङ जोंनि पुरा बागमा आमसाइबो स्पेशली जोंनि तिप्रासा आमसाइबोथ' आइफोरनो काव बांलायमेनि बोथोरो गेटाबो बहायनो आसो काव बांलायमेनि बोथोरो बहुत ओंखा कायसे फेस्टिवल डेमोक्रेसीनि फेस्टिवल और जागा जतन खाटुम खाजा खालायै निजेनि भबिष्यतनि हामखायनि बागै खाटुम लायै बदलाय बेयाव मताबंनि लोकसभा हायनो देश जोंनि भारतबर्ष आसो देश बर्तमा विश्वनि जतनि साय बृहत्तम गणतांत्रिक देश होनजायो दिनै जों गणतांत्रिक बृहत्तम गणतांत्रिक देशनि नागरिक दिनै जों भट कास्टनि थाखाय जोंनि भबिष्यतनि हामखायनि बागै दिनै तिप्रासानि हामखायनि बागै रायजोनि हामखायनि बागै जों आसा खायो फाइनेन्सियल जोंनि इकनमिकेलि डेभलपमेन्टनि जे तिप्रासा एकर्डनि इमप्लिमेन्ट होनायखिनि 26 तारिखआव बेहायनो भट नेमफिनाय जों बनि बागै केम्पेइनआव थायफिनाय ये दिनै तो जों बहुत yang west ni mui दिनै candidate बरंगना बिप्लब कुमार देव गोबां बिशाल मार्जिन बाय भट पासनो भट जतन साइमोन फेबा ताबकफोरनो दिनै तिप्रासा रकनि बिसिङाव कंग्रेस सिपिएमनि जोंनाव अमुक खायमानि तिप्रासा रक नांगौब्ला खायमानि रक जों जतन फेबा मावा सलायनो हायो दिनै भटनि देम हानि बाङै आसो कक साइमिया जतन काहा फोरोंथे तिप्रासानि भबिष्यतनि हामखायनि बागै बदलायनो सासेनि एरियाव जे बुतारनानै बिसिङाव जे माने इन्सिडेन्ट माराव दुमजा नावनि ताबक जरा तो कोनो बहाय खबर आनेरो सफायाखौ बाहाय इंसं फेबा आनेरो ताबक सुजरा कोनो इन्सिडेन्टनि खबर सफायाखौ